हाय लोगोफोर, आं आरोबाव फैफिनबावबाय नोंसोरनि सेराव गोदान दोंसे खन्थाइ लानानै। खन्थाइनि मुङा फैफिनदो नों अनजालि आरो बे खन्थाइखौ आंनो सुजुदों आरो आं गावनो आवरायदों सन्जिब बसुमतारिया। फै लोगोफोर, दाना खोनासंलांदोनि खन्थाइखौ। फैफिनदो नों अनजालि, नेनानै दङ दाबोनो नोंखौ गोजाम गाथोनाव, जेराव नोंजों आंजों लोगो हमज्लायोमोन। दासान नों आंखौ हावरिया, दासान नों आंखौ फोथाय खेबस'। दोहोन दौलतनि फाराग दिन्थिया आं, नांगौल' आंनो नोंनि थार अननाय। ना नोंनो लाबोगोन बै फारागथिखौ, ना नोंनो थेर बेथेर खालामलांगोन जों सानैनि अनज्लायनायखौ। सान आरो सिंहबादि साननानै लायो नामा नों गावखौनो? नाथाय बेखौ मोनथिनानै लाखा नों, बुहुमाबो सानसे सानखौ मननानै लायो। दान्दिसे समनि थाखायब्लाबो नंखाय एन्जराबो सानसे निदाननिफ्राय बोखाङो अरननि राजा सिंहखौ। थांनाय समा आरोबाव फैफिनला, फैफिननाय समाव नों नोंनि रैदुब मिन्नायखौ लाबोफिन। आं नेनानै दङ दाबोनो नोंखौ, फैफिनदो नों अनजालि। गोजोन्थों लोगोफोर, खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला लाइक हो, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालाम अननानै।